Infrared light होनना बुङो। फुराना दुखु मोननाय दंमोन। नायनानै डक्टरा बुंदोंमोन जाहैबाय बेथ' बहुत सिभियार केस। बेखौ माने इमिडिएटलि अपारेशन खालामनो नांगोन। सिदा गसंनायाव दा बेयाव ट्रिटमेन्ट लानानै सिदायानो जाबाय। सिदा जानो हाबाय ना? हेल' खुलुमबाय बयखौबो। दिनै आं दंफैयो बेंटल बाजार, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल बाजाराव आं दंफैयो। बेवहाय मोनसे माने सानाय सुनायखौ सोखाग्रा मोनसे सेन्टार गोदान खुलिबाय। माने निउर'थेरापि जायखौ होनो, बेवहाय आङो दंफैयो। बेखौ नोंथांमोना नायलांनो हागोन आरो नोंथांमोना बेयावनो माखासे ट्रिटमेन्टफोरखौ लाफैनो हागोन। जायगाखौ नायनानै लादो नैबे लकेशना। नै आदाया जिरायनानै दंखायो नै मालाय रेडिनो। गोजोन्थों आदा। गोजोन्थों। नैबे आदायानो बेनि स्पेशलिस्ट जाहैबाय। बे आदायानो सामुएल कलेन इस्लारि ने। आजिखालिनि दिनावथ' गोबां सानाय सुनाय गोबां मानसिफोरनावनो जासै। आजिखालि सानाय सुनाय, सिं सानाय, आथिं सानाय, जरा जरा सानाय बहुत जायो। दा बेफोरबायदि सानायफोरखौ सोखाग्रा नैबे आदाया बेवहाय मोनसे सेन्टार खुलिदों, गावनो निजे ट्रिटमेन्ट होयो। गिबिसिनावनो गोजोन्थों। सन्दान बरगयारि इउटुब नायग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोयो। बे आदायानो जाहैबाय सामुएल कलेन इस्लारि। बिथाङा बेसे गोबावनिफ्राय सेन्टारखौ होबाय थानानै दङ बेखौ जों मिथिनानै लानि। गोबाव सम पुनेआव दंमोन, महाराष्ट्रनि पुनेआव। थांनाय जुननि 12 तारिखआवसो आङो बे सेन्टारखौ बाहाय खुलिनाय जादों। बेनि सिगां आं पुनेआवनो खुलिखादोंमोन। दा माखासे लकडाउननि खेत्रआव जोङो माने आं दा न' फारसे फैफिनबाय, गासैखौबो माबा गारबोनानै। निउर'थेरापि होननायखौ जोंनि मानसिफ्रा माने बारा मिथिया जानो हागौ। निउर' होनना बुङोब्ला जोंहा गोबांथार रोदानि प्रब्लेमफोरखौनो माने निउर' होननानै बुंबाय। थेरापि माने जिखुनु मोनसे बेखौ फाहामनायनि मोनसे राहा लामा, बेखौहाय थेरापि होननानै बुंबाय आरो। आदानि मामोन प्रब्लेमा? फुराना दुखु मोननाय दंमोन। ओमफ्राय सिदा सिखारनो हालामोन। आच्छा। MRI माने बनजों नार्भजों टाच जानानै दङ। आच्छा। MRI रिपर्टनि बायदिब्ला सिदा गसंनायाव दा बेयाव ट्रिटमेन्ट लानानै सिदायानो जाबाय। सिदा जानो हाबाय ना? लिमोन होग्रा। इनफ्रारेड लाइट होनना बुङो। इनफ्रारेड लाइट, यस। बेजों जाहैबाय हिट होग्रा नामा? हिट होग्रा, माने सिङावबो बिनि बिदुङा सिङावबो थाङो। जेरै बुनानै थानाय माखासे मोदोमफ्रा, मासल्सफ्रा, बेफोरो माने बे लाइटनि रेनि जुगिदि ना, बेजोंहाय माने बुनायफ्रा खम जायो। रिपर्टखौ नायनानै डक्टरा बुंदोंमोन जाहैबाय बेथ' बहुत सिभियार केस। बेखौ माने इमिडिएटलि अपारेशन खालामनो नांगोन। दा बिथाङा आंखौ मिथिनायलाय फैनानै माने सानथामाथ' ट्रिटमेन्ट जाखाबायमोन। बिनि उनाव माने सानथामनि गेजेराव दिनैसिमाव साबमिट जाबाय आरो। दा आंनि हिसाबावबा बेखौ अपारेशननि खुनु माने गोनांथि गैला। दा आंनि हिसाबाव माने बिथाङा आथिंबो थिखांनो थाखाय उसुबिदामोन। आथिंनि लेभेला नै बेबादिमोन। बेखौ थिखांनो माने आरो हालामोन आरो सानायजोंनो। बेहा बेगाव साहैयो आरो नैबेबादि बाटाक्स एरिया, बेयाव सानाय जायोमोन। दा बिथाङा दिनैजों 7 days जाबाय। बिथाङा माने गावनो मोजाङैनो थिखांनो हायो थारमाने मिथिनाय। दा मथा मथि बियो माने 70-80 डिग्रिखौनो जोङो बिदि थांबाय दा। दा गैला आरो माने जोबखांसै आरो बे फैजोबबानो माने जोब्बायनि माबा माखासे मेसिनफोरखौ दिन्थिबावदोंसै माने मा आगजुफोर अस्त्रफोर बाहायनाय जायो बे ट्रिटमेन्टआवहाय, बे थेरापियावहाय। हाबबाय नै सिङावहाय नै बेबायदि। नै बेलाय फार्स्टआव नायदो नैबे बेड जाहैबाय ना। बे बेडखौ जोङो मानसिनि सेटिंजों खालामो। सेटिं माने सिंखौ सेटिं खालामगोन, सार्भाइकेलखौ जों सेटिं खालामगोन, ओमफ्राय आखाइफोरखौ जोङो सेटिं खालामगोन, आथिंफोरखौ सेटिं खालामगोन। बे सेटिं खालामनायनि थाखाय मोदोमखौ माने गावबा गावनि जायगायाव दोननो, जेरै सिंनि पर्सना
गेदा गिदि जायो नङा होमबा बेफोरखौ जोङो सिदा खालामनो थाखाय बे बेडखौ इउज खालामनाय जायो नैथियाव नैबेबो बेडआनो खिन्थु बेडजों लोगोसे बेयो जाहैबाय आरोबाव गुबुन माखासे खामानिखौ मावो जेरै बेवहाय दङ नै बेबायदि हेन्डेल सिस्टेम नङा होमबा आच्छा हेन्डेल सिस्टेम बेयाव जेनेबा सार्भाइकेलनि प्रब्लेम दङ बे बेडजोंनो नैबे मेसिन आरो डिजिटेल सार्भाइकेल एन्ड लाम्बार ट्रेक्शन होननानै बुङो डिजिटेल सार्भाइकेल एन्ड लाम्बार ट्रेक्शन लाम्बार ट्रेक्शन होनना बुङोबा बेना जोंना सिं बे फुरा सिंखौ आरो गुबुन खिनिनि सिंखौहाय माने सोरहाबा खुदुदुब थायो नङा होमबा गंलाङो मानसिया सोरनाबा खिंखाय जायो ओरै नङा होमबा दा बेफोरखौ ट्रेक्शन खालामो आरो बोफ्लगोन आरो बे मेसिना बोफ्लगनाय जायो ओमफ्राय बेल' नङा सोरनाबा गोदोनाबो सोरहाबा ओरै जायो नङा होमबा जायो माने फसरना सिदा नङा जायो बेफोरखौबो बे मेसिना मावो आरो खामानि मावो आरो लोगोसे नैबे भाइब्रेटर मेसिन बे भाइब्रेटर मेसिनजोंबो जोंहा बहुत मोजां जोंनि देहाखौ रिलिफ जोङो मोनो मेंनानै फैनाय सानाय बहाबा दङब्ला बेजों ब्लाड सार्कुलेसना बारायो आथिंनिफ्राय लानानै खर'सिमहालागै होयोबा हेडेकफ्रा बेजोंबो खारो इउज खालामनो रोंनांगौ आरो इउज खालामनो रोंनांगौ बुस्थुआनो गानग्रा ना मा बेलाय बेखौ गानहोयो ना ओरै गाननानै बेखौ माने मालिस खालामनाय जाबाय आरो दांनाय माबा नों गानगोन बेखौ ओमफ्राय बेजों सिमावनाय भाइब्रेट जाहैबाय दा बे जाहैबाय भाइब्रेटरनि खामानि मावबाय लोगोसे बेखौथ' बुंखाबायानो इनफ्रारेड लेम्प बेजों माने गुदुं खालामनाय जायो मोनफ्रोमबो जायगाखौ जेनेबा सानायफोर दङ बहाबा बुनायफोर दङब्ला बेजों गरम खालामनाय जाबाय बेयो सिङावबो थांनानै बुनायफोरखौ माने खम खालामो आरो लोगोसे जोंहा नैबे 5-in-1 कम्ब 5-in-1 कम्ब होननानै बुङोब्ला बाहाय लिरखानाय दङ एन्टारप्रेनेल थेरापि विथ आल्ट्रासनिक हिट टेन्स एन्ड एमएस बेयाव मोनबा रोखोमनि मेसिन बियो मोनबाजों मोनसेल' बेनो जाहैबाय आल्ट्रासनिकबो थाबाय आरो हिटबो खालामनो हाबाय टेन्सबो दङ एमएसबो दङ आरो आइएफटिबो दङ आरो दा बेखौ गासैखौबो खामानि मावनो हाजोबो बेनो जाहैबाय बेनि खामानिया जोंनि मोदोमाव इलेक्ट्रिक पास खालामो माइल्ड इलेक्ट्रिक पास खालामो बेजों माने जोंनि ब्लाड सार्कुलेसन बहाबा थाबथानानै दङ जमा जानानै दङ बेफोरखौ बे मेसिनजों मावनाय जायो आरो लोगोसे जोबथारनायाव माने ओरैबायदि बेनि आरो बेफोरनि खामानिखौ मावखाङोब्ला जों गाहायाव बेमारिखौ गाहायाव फुथुनाय जायो गाहायाव फुथुनायजों लोगोसे जोंनि जे मेन निउर'थेरापिनि मोनसे फर्मुलानि फर्मुलाखौ जोङो बे दा बिदिनो सबसे कमन माबाफोरखौ नों दासिमाव मा ट्रिटमेन्ट होनानै मोजां रिजाल्ट मोननो हाखो आरो दा बेमारफ्रा कमन बेमार माने माइग्रेन माने जायखौहाय खर' सानाय होनना बुङो ना खावसे सायो बा थख' सायो आरो आदा सायो सोरनाबा मेगन खावसे सायो बा सोरनाबा बेबायदिनो खाफालल' सायो दा बेखौ माइग्रेन होननानै बुंबाय इंलिसाव दा माइग्रेनफ्रा माने गोबाव बोसोर थायो मुलि जाब्ला दसे सम आराम मोनबाय आरो अखानायै साफिनलायबाय आरो सानसे थालायबाय आरो सानसेनि अखानायै साफिनलायबाय बे कन्टिनिउ माने जाबाय थायो बेखौ माइग्रेन होननानै बुंबाय बेफोरो इजि प्रसेस जोंनि थाखाय आरो सेकेन्ड फ्र'जेन शल्डार जायखौ माने आखाइ थिखांनो हाया जायो बाहाय लक जानाय बायदि जायो फ्र'जेन माने गोरान जानानै थानाय बा नांथाबनानै थानाय थिखाङोब्ला सायो आरो आखाइफ्रा दा बेफोरखौ फ्र'जेन शल्डार होननानै बुंबाय दा बेफोरबो जोंनि थाखाय माने गोरलै माने उइदाउट मेडिसिन जायखौ जोङो मुलि होआलाबा माने खेंफोरनायजों बेखौ जोङो माने फाहामनो हायो आरो लोगोसे बेक पेन जायखौहाय सिं सानाय होननानै बुङो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा जोंनि आसाम बा देशआवनो कमनखा बिराद कमन बेखौ माने जोङो माखासे सिभियारिटिखौ लानानै जोङो माने सोखानो हायो जेरैहाय सोरहाबा जसोनानै गोग्लैबाय आरो गोबाव बोसोर इलाज खालामाखिसै बा मुलि दावालि बा एमआरआइ एक्सरे खालामाखिसै ओरैनो थाबाय पेन किलार जानानै दा बेफोर जुदि गोबाव बोसोरनि जाखानानै थानायब्ला बेखौ जोङो एसे सम लायो मुलि होआलाबा आरो जुदि हरखाबै जानाय बा मास मोननै मोनथामसोल' बा बोसोरसेल'सो जानाय बा 2 बोसोरसोल' जानायब्ला बियो थाब माने
कियराव फैयो माने हामनायखौ मोननो हायो आरो नाथाय 10 बोसोर जानाय बा 15 बोसोर जानाय बेफोरबो हामो नाथाय एसे समा बिनि डिउरेसना गोलाव आरो ट्रिटमेन्टनि समा गोलावसिन लागोन माने बुस्थुआ जुदि सिरियासब्ला गोबावसिन लागोन सिम्पोलब्ला थाब जागोन आरो माखासे दंबावो जेरै सार्भाइकेल होननानै बुंबाय गोदोनानि सानाय सोरहाबा नायखेनानै थायो बे उन्दुनानै नायखेनाया सानब्रै सानबाजोंनो अट'मेटिक हारसिंनो हामगोन नाथाय माखासे ओरैबायदि सार्भाइकेल दङ स्पन्डालाइटिस होननानै बुङो जायखौ माने बेगेंनि प्रब्लेम स्पन्डालाइटिस माने बेगेंनि प्रब्लेम बियो जोंनि सिनस्रियावबो जानो हागौ बा गोदोनायावबो जानो हागौ बा जोंनि आखायावबो जानो हागौ जिखुनु माने बेगेंनि प्रब्लेम बेखौ स्पन्डालाइटिस होनबाय बे स्पन्डालाइटिसखौबो बांसिनानो माने जोंनि बे सार्भाइकेल एरियायावबो जायो बे सार्भाइकेल एरियायाव जानायफोरखौबो माने जोंहा जुदि गोबाव सम जायाखैब्ला जों बेखौ हायो माखासे मेसिननि मदद जों लानो गोनां जायो बे मेसिनफोरजोंबो जोङो थिक खालामो आरो सार्भाइकेलफोर बेफोरबो इजि प्रसेस आरो मोनसे माने आङो दा बाहाय ओरैबायदि प्लान लाबावदों आं मोनसे बुंलांनो बावनाय जादों बेनो जाहैबाय माखासे पेरालाइसिस जोंनि गोबांथार बे जायगायाव पेरालाइसिस जानानै दङ पेरालाइसिसनि गेजेराव आं बुंनो सानो बयखौबो बुङो आरो मोनसे गोरलै एडभाइस आं बुंनो सानदों आरो सोरनिबा न'खराव जुदि पेरालाइसिस जाबायब्ला माखासे माने बुस्थुफोरखौ एभयड खालामनांगौ जायो जेरैहाय जिरायनाय बिनि पर्सन बेखौ जोङो माने पेरालाइसिस जाबायब्ला जोङो डक्टर एरि थांखांनायनि उनाव जेब्ला न'आव फैफिननाय उनाव जोङो बेखौ जेरै मोनो दोनलाबायो आरो बेखौ जोङो टेक केयारा माबायदि दोननांगौ जों बेखौ मिथिया सोरहाबा बै सियाराव फज'नानै दोनो जे राइदिंनि सियार जायखौ बुङो ना बियो जाहैबाय गोथौ नालाय बाहाय जिरायोबा मानसिया ओरैबो थांनो हाला ओरैबो सोमावनो हायि जानायखाय बाहाय दोननो मोजां मोनो नाथाय बेयो गोरोन्थि बाहाय दोननो नाङा पेरालाइसिस जानाय मानसिखौ पेरालाइसिस जानाया ओरैनो लासैबाबो एसे गावनो गाव इमप्रुभ जाखांफिनखायो 6 मासनि गेजेराव बेयो हारसिंब्लाबो इमप्रुभ जाखायो आरो नों मुलि दावालि होब्लाबो होआब्लाबो 6 मासनि गेजेराव बेयो गावनो एसेबाबो इमप्रुभ जाखायो नाथाय बेखौ एसे टेक केयार खालामदेरोब्ला जेरै बिखौहाय थिखांनाय बा बिनि आखाइ आथिं मुभमेन्ट खालामनो हायैखौ एसे मुभमेन्ट खालामना होनाय बेफोरबायदिनि गेजेरजोंबो बियो 6 मान्थनि गेजेरावनो विदिन 6 मान्थआवनो गावनो गाव एसे इमप्रुभ जाखायो उइदाउट माने मेडिसिन सोरहाबा होनो हायै अबस्थायाव दंब्लाबो खालि जिरायनायनि पर्सन गोथौ एरियायाव जिरायनो नाङा सियार बे प्लास्टिकनि सियाराव जिरायहोनो नाङा जों जेसेबां हायो दंफांनि सियार जे दंफाङा माने जोंना आखान्थि गोनां जेन' बियो गोग्लैयै बादि आरो बिनि जिरायनाय माने फ्लेट जानांगौ आरो सिङावहाय पर्सनफोर होनानै बेफोराव माने फज'नो हागौ ओमफ्राय बिनि जिरायनायाबो माने ओरै गंनानै जिरायालाबा बेखौ एकदम नारजाबथारनानै बेखौ माने सिदा जिराय होनांगौ आरो नै बेबायदि पर्सनावहाय होमबा बियो खालि जोंनि बे दंफांनि सियाराल' माने बेखौ मावनो हायो आरो बाखि सियाराव माने देबनाय थायो गोदोलांनाय थायो दंफांनि सियारखौ बाहायनांगौ आरो बेजों लोगोसे मोनसे बुंनांगौआ बेनोबो जोङो बाहाय गोबां मानसिया बेबायदि थेरापिखौहाय एसेबां माने मिथिया आरो टाउनावबो दाबो एसेबां मिथिया नाथाय बेनि बेनिफिटआ मा बेनि बेनिफिटआ जाहैबाय जेरै जोंहा जोंनि शरीराव जानो गोनां माखासे जेरै सुरु जाजेननो नागिरदों केन्सारफोर जोंथ' मिथिया आरो बा जोंनि शरीरावहाय माने गाउट जानो नागिरदों गाउट माने जायखौ जरायावहाय सानाय जायो बेखौ बात बेमार होननानै बुङो बे जायगायाव गाथि बिस जायखौ होननानै बुङो ना गाथि बिसआ मानि थाखाय जायो बे जाहैबाय जोंना इउरिक एसिडआ जेब्ला बारा जायो मोदोमाव देहानि सिङाव दा बे सिङाव माने जोंनि ब्लाडजों लोगोसे इउरिक एसिडआ खारफायो दा बे इउरिक एसिडआनो जोङो जुदि टेक केयार खालामाबा जानाय लोंनायाव ध्यान खालामाबा बे गासैबो जोंनि ब्लाडजों थाङै जोंनि लास्ट पर्सन जेरै जोंनि बे आखाइया लास्ट जाहैबाय नङा होमबा जोबथा जोंनि अंग नङा होमबा दा बाव गोबांथार जइन्ट दङ बे जइन्टआवहाय बे इउरिक एसिडआ जमा जानानै थायो जेरै जोंनि लास्ट होनना बुङोबा आरोबाव गाहायथाराव जोंनि आथिंनि फिंगारफ्राव बे मोनफ्रोमबो जरायाव माने बे इउरिक एसिडआ जमा जानानै थायो इउरिक एसिड होनोबा बे माने गोरा जानानै थायो आरो दा बेफोरबायदि खनायाव सानाय सोरहाबा दङब्ला बेबायदि खनायाव
बा गान्थि सानाय माने बे इउरिक एसिडा माना बेना बांबाय आरो जमा जाबाय दा बेनिखायनो माखासेबाव ओरैबायदि जे बिदि नानायजोंल' बा बे ट्रिटमेन्ट मा होननांगौ निउर'थेरापि खालामनानैल' बहा हामनो मुलि जायाबालाय नैबेबायदि कुइसन गोबाङानो सोङो आरो नंगौबो सोंनांगौबो माने बेवहाय जोंना साइन्टिफिकेलि बियो मोनफ्रोमबो जोंनि प्रेसार होनाय नानाया माने माखासे साइन्टिफिकेलि आरो बेजों प्रुफ मोननाय हिसाबैसो बे निउर'थेरापि होननाय मोनसे कर्सखौबो सरकारा माने मान्यता होनाय जादों नङा होमबा दा बे आरो नाथाय थेवबो आङो जोंनि बे एरियायाव मोनसे आयुर्वेदिकजों टाइप आङो खालामगासिनो दङ दा फैगोन मार्चसिमाव आङो आयुर्वेदिकनिबो आं मुलिखौ जोङो होगोन जेरै सानाय सुनाय बा बेजों आरो आंनि खामानिजों मोननैजों थाब माने मोनसे इमप्रुभमेन्टखौ मोनगोन दा ओंखायनो फैगौ मार्चसिमहालागै गोदान बोसोरनि मार्चसिमहालागै 2022 निफ्राय आङो आयुर्वेदिकबो टाइप खालामनाय जादों कर्सनि बेलायाव माने कर्सआबो जाहैबाय माखासे सम ओरैनो जोङो माने अनलाइनबो जादों माखासे जोंना अफलाइन क्लासआ जोंना अनलाइन जायोमोन नाथाय फिजिकेलि जोङो माने अफलाइनाव जोङो मावनांगौ जायोमोन प्रेक्टिकेला जोंना अफलाइनमोन आरो बेयो आंना एसे डिउरेसना गोलाव जादों सोलोंनाय प्रसेसा गैयाबाबो 2017 निफ्राय लानानै 20 सिम ओमफ्राय 20 निफ्राय आङो गावनिनो चेम्बार आं पुनेआवनो खुलिदोंमोन आरो 6-7 पुनेआवबो चेम्बार दंखायो आंना चेम्बार दंखायो निजेनि चेम्बार ओरैनोथ' प्रेक्टिकेलानो जोंना माबाखामोन जब बादि खामोन माने बात गोबांथ' प्रेक्टिकेलाव माने जोङो माने एसे रोंसिननायखौ मोनदों आरो ओंखायनो आङो प्रेक्टिकेलाव बहुत ओंखारनाय जादों पार्मानेन्ट एड्रेस आंथ' बावनिनखा 2 नं बालाफारा होननानै बुङो बे थुक्राझारनि सोनाब ओनसोल ओरै आमलायबादानि एसे सिगाङावनो खोलाहा जायो 2 नं बालाफारा जायखौ होननानै बुङो आङो आंनि जोनोम जायगाथारा बामोनगाव बामोनगाव आं जोनोम जानाय नाथाय 9 to 10 आं थुक्राझारावनो फरायनो मोनदों माबायाव दा नै एड्रेसखौबो क्लियारलि बाहाय होखानाय जाबाय नै एड्रेस बेंटल शप नाम्बार 5 डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आसाम नायदो नै पोस्ट अफिस बेंटल पुलिस स्टेशन रुनिकाटा पिन नाम्बार 783394 बे जाहैबाय फुल क्लियार डिटेल्स नैबे सेन्टारनि